Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय। नै दिनैहाय आंनि लोगो खोरोम बर'नि बिनानावनि सारादुआव दंफैयो जोङो। बिनानाव संगिता बर'आ मारै बेफोरबायदि हरखाबै रुंसारि जालांखो रावबो हमदांस' हादिया लोगोफोर। बिनानाव रुंसारिनि जिउमाया सोरगोआव आलो गोजोनै जायगा मोनहैनो हाथों आं बेखिनिखौनो आर'ज खालामबाय आनान गसाइनाव। पवित्र बर'नि सेथि फिसाजो रुंसारि संगिता बर'नि रुंसारि संगिता बर' बेनिनो जोंहा एसे सुंद'ब्लाबो जोंहा फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय जोंहा जोंनिनो गेजेर जनाय हालामनि बसावनो बिथाङा थांनाय 13/3/2022 देवबारखालि बिथाङा रुंसारि जालांबाय। दा बेनिखायनो दिनैहायनि बे जा बिथांनि थैनायनि जोबथा बान्द्रा आसार मालाखौ harus lebih dah.
숨어다가 나오네. 큰 방법.